गुड मर्निं लोगोफोर दाउ फिसानो आदार होदों नै जा गोमोनखा सेरलाय बेलायखा जानायानो मानसिखौनो एसेबो गिखाया आरोना एकदम मानसिजोंनो बागथाबजोबखायो दाउआ दाउ फिसाया खमैबो 50-60थासो दङ हांसोआबो एसे दङ दाउला खासि दङ बिदिनो दाउ बिमाबो दङ माब्लाबा समाव बे दाउ फिसाया माफा मानै सैमा लांलाबायो बेखायनो मोजाङै सानजोबनो मोनाखै आरोना सानदोंब्लाबो माफा मानै गोमानानै दा एसे खम जानानैबो दं जानो हागौ नोंथांमोनहाबो सोरबा फरायनाय जोबनानैबो ओरैनो न'आव बेखार थादोंब्ला ओरैनो थायालासिनो बेफोरबायदि जायगा दङब्ला दाउफोर फिसिनानै गोबां रां खामायनो हायो आरोना फैबावबाय नायलाय जा मोजां नुखायो जमा जमा जि आदार सेलायनानै जानायखौ होबाबो थोखाया आरोना जाजोबखायो बे दाउ गिदिर गिदिरा माब्लाबा खेबनानै होस्रांजोबो बेवहायनो खारसारजोबनो नागिरो नङाबाथ' बिसोर ज' गावजों गाव मालाबाबो खेबलायखाया लोगोफोर नोंथांमोनखौबो आसा खालामनाय थाबाय जायफोरनाखि न'आव ओरैनो बेखारै दङ नोंथांमोनहा बेखार थायालासिनो माबा मोनसे बिदिनो फिसा फिसौ खामानिफोरखौ मावलांगोन होननानै